जाखोथाय बे मेगना हरनि 12ता 1ता जाबाबो उन्दुनो ओंखारला मालायफोरालाय बोरैथो थाब थाब उन्दुलाङो आंलाय माथो मबाइल नायबाबो उन्दुलाङा नायाबाबो उन्दुलाङा बिदिबा मा जानांगौ जाखो फारसेथिं सिन्तायाबो हरावसो बांसिन जायो टेनसनफ्राबो हरावसो फैयो जाखांनाय थांखांनाय बाथ्राफोरखौ गोसोखांनानै माखौबा रागा जोङो माखौबा गाबनोबो ओंखारलायलाङो खालि बे हरावल' जानो मोनो आरोना जाबावगोनहाय गोसोनि खोथाफोरखौ फोरमायनोबो रावबो लोगोआनो गैला बयबो बेलेग बेलेग जाजोब्बाय लोगोफोराथ' दङ दंनायालाय गैद्रायैबो नङा जायनो खोन्थाथाव बिसोरबो हाबा जानानै गावबागाव संसार जाजोब्बाय बिसोरनोबो मा होननानै आंनि टेनसनखौ खोन्थानो आरो जाय सिख्ला लोगोफोर दङ बिसोरखौबो सायख'नांगौ गोनांसो जायो सोरबा सुखुनि बाथ्राखौ बुजियोब्ला दुखुनि बाथ्राखौ बुजिया सोरबा दुखुनि बाथ्राखौ खोनासंनानै उनाव खोनासंखांना मालायनि खाथियावसो रानस्रावलाबायना होयो बांसावलाबायना होयो बेनिखायनो मोनफ्रोमबो खोथाफोरनि साफा साफा लोगो सायख'नांगौ जायो गासैबो खोथाखौ बुजिजोबनाय सासेबो लोगो बिदि गैया मा जाबावगोनथाय असे लोगो मोननांगौ बादि गोब्राब जायफोरा लोगो दंमोन हाबा जाजोब्बाय बिसोरखौबो टेनसन होनो गोसो जाला ओमफ्राय दिनै गोसोखौ मानो बोरैबा मोनथारदों आं सोरबाफोरसो माबा मोनसे जादों नामा गोसोखौ बोरैबा मोनलाय लांथारोहाय माथो आयौ मा जाबावनांगौ जाखो गुवाहाटीयाव थाफैनाया बेसेबांबा गोबाव जाबाय न'आव थांनांसिगौ र' गाबोन समफोर मा जानानै दंबाय मोनाबा दुलुर मोनाबा गुवाहाटीयाव साख्रि मावफैबाय सानफा थोलो खामानि मावनांगौ हरावबो भिडिअ बानायनांगौ ओमफ्राय मोजां गाज्रि कमेन्टआव रायजा हरफिननांगौ मा जाबावगोन आंनि लाइफआ माब्रै थांबावगोनथाय इसोरासो मिथिसिगौ आरो खस्थ'नि फिथाइया गोदैनो माथो खस्थ' जेसेबांनो मावदों फिथाइखौ गोखासो मोनजाबाय थादों गोखा जायै जायै उदैयासो सालायलांसिगोन उन्दुनो जुजिनि र' गाबोनबा फुङाव मा जालायगोन गुड नाइट मानो बिदि खालामनो नागिरदों नों आंनि आखाइखौ हगारलै दावसि देलाय हगार नाङा आं नोंनि आखाइखौ हगारा नों मानो बेफोरबायदि खालामलाबायदों दे नोंनि दाय गैया मिथिबाय समाजनि दायखौ नों गावनि दाय होननानै मानो बेफोरबायदि खालामनो नागिरदों दे साजा होनो गोसोबा आंखौ हो होमबाबो नों गावखौ दा साजा हो हगार दावसि देलाय आंखौ हगारलै आं बे बुहुमाव थांनानै थानो गोसो गैला आं नोंखौ जोबोद दुखु होबाय आरो आंनि मेगननि सिगाङाव नोंनि जिउखौ फोजोबनो होआ माथो आंसो आंनि जिउखौ फोजोबनो फैदोंमोन नाथाय आं बिदि खालामा नोंनि जिउखौ आं फोजोबनो होआ हगारलै दावसि देलाय हगार सान्थला आं जानाय नङा सान्थलाखौ बासायथारनांगोन एक्सिडेन्ट जाबाय खोमा गारिया होख्रेमलांनाय बायदिसो जादों माथो आयो
खाथियाव दे हां लादोंना लायाखै बेलाय हांखौथ' एसे लागासिनो मा मोनसे जायोहाय थाबैनो हस्पिटालाव लांनांसिगोन बेखौ बे गारि लिंहरग्रानि नाम्बारा बेसेबांमोन 108 आयै हेल' 108 इमारजेन्सि नै सासे मानसि गाज्रिनो जखम जानानै दं हायोबा अन्नानै माबार फै लाब्राभारायाव जेसेबां हायो थाब मा जाबाय थाखोहाय बे हराव सन्थलायाबो बहा गोमानानै थाहैखोथाय आरो नै बब्र'आबो जिरायनानै हरबाय आंबो माथो खालामनो आरो रागाजोंलाय बायदिसिना बुंखायो बे रागाजोंनो नोमफाखौबो बायदिसिना खालामबाय गामिनि मानसिफोरा मा जाबावनांगौ जाखो दे बे हरावबा इसेबां अखायाव बहा थांखो बे सन्थलाया गोदाव सोरावनो मा एसे सुनिहर जाखो बेलाय दिनैनि बे हरा माब्रै सोरांबावगोन दे आयौ मा जाखो नायलाय हापां बब्रमाया माबायदि हालोदाव दं आया माथो मानसिया बिराद गाज्रि थासारियाव दं होगालाय नोंसोर लामाखौ थाबैनो हस्पिटालाव लानानै थांनांसिगोन बेखौ आयौ बोरै जाखो बेलाय बोरै बिदि जानो मोनखो न'आव फन खालामदोंना खालामाखै दे आं इमारजेन्सियावसो फन खालामहरदों डाइरेक्ट आरो नोंनाव दे मोजाङानो जाबाय ओमफ्राय नोंसोरलाय बेवहायलाय बोरै मोनफैखो माबाहाय सन्थलाया गोमानानै दं मा सन्थलाया गोमानानै दं औ सन्थलाया गोमानानै दं आयो बहा थांलायखो बेलाय आच्छा माबा मोनसे खालामलाय नोंसोरो सन्थलाखौ नायगिरलाय जों बम्ब्रमाखौ हस्पिटालाव दोनना फैनि जागोन दे आयै नोंनि बाफाया बहा थांदों बेनोथ'हाय बहा थांखो बेबा बे हराव गोदाव सोरावनो आंबो उन्दुलांफ्लांबाय आयै जों सानैबो गावसालायनि नामा नों साहाथिं नायगिरै थां आं खोलाथिं नायगिरहैगोन बेफोरबायदि हराव हारसिं थाजाया ज' नायगिरगोन आयै गोसोखौ हमथा जेबो जाया आफाखौ नायगिरथारनांगौ ना आफायाबा माबायदि हालोदाव दं आरो रायजोफोरजों बुजानानै दायना होनजानानै माथिक सुइसाइड खालामनोसो थांदों खोमा बेनिखायनो आं दैमा फारसे नायहैनि मा सुइसाइड आं जास्ट बुंदोंसो आयै जानोबो हागौ ना साथाखौ लांनो आंनो साथा नाङा नोमबाखौ लोगो मोनबानो जाबाय आफाया जुदि थैनो थांदोंबा दैमायावनो थांगोन जानांगौ नङाबा बहा थांनो बियो बे हराव हाबां अखा हादों गारिखौ मोजां सलाय नों जेबो सिन्था खालामनाङा बेफोराव आं एक्सपार्टखा नाथाय खोथाया जाबाय मा मोनसेनि उनाव मोनसे जागासिनो दङहाय बेनोथ' मोनसेनि उनाव मोनसे जागासिनो मा जाबावगोनथाय मानसियाथ' गारिबो एक्सिडेन्ट जादों सोरबा बुबावदोंबो नामाथाय सोर बिदि खालामखो बेखौलाय सोरबा सुथुरफोरासो बिदि खालामनानै गालांखो ना माखो आरो फारसेथिं सन्थलायाबो गोमानानै दङ बिसोर सानैयासो बुलायलायदोंमोन नामाब्रा थिगबो गैया आरो बुलायलायदोंबोदां दाबा बे सन्थलायाबा बहा दं दे गारिखौ मोजां नायनानै सलाय नों सिन्था खालामनाङा आं थाबैनो हस्पिटालाव मोनहैगोन नोंनाव एसेबो लाजिनाय गैला नामा थफिराम सोर सिख्ला बेलाय गोसो थोनाय दङब्ला हाबा जानो हाया मानि भाइरेल जानाय बेलाय सोर सिख्लामोन बेलाय आं जेबो मिथियालै आफा मा मिथिया नों बोरमानि फिसा बापावै नों बोरमासो होनबा बिफाखौ बोरमा होनदों नों गावहानो आंखौ बोरमानि फिसा होननानै हाबा जानो होबाय थेवबो हाबा जाया नाथाय सिख्लाफोरजोंबा उन्दुनाय फट' भाइरेल जानायखौबा लाजिया नों गाबोननो जाय सिख्लाजों भाइरेल जादों बे सिख्लाखौनो लानानै फैनांगौ नों बे न'आव नङाबा बे न'आव जायगा गैया नोंहा गाबोन सानसेनिल' टाइम होगोन नाथाय आफा जेबो नाथाय गैया जुदि गाबोन बे हिनजावखौ लानानै फैया बे न'आव नोंहा जोबथा बिलाइ होननानै साननानै लाखादो नाथाय आफा आं जेबोखौनो खालामाखैलै आफा मा होननानै फोरमायबावगोनब्रा आरो बे सोर सुवादा आंनि फट'खौ इडिट खालामनानै भाइरेल खालामखो गाबोन सोरांगोरथोल' खबर लागोन आं सोरनि आखल बे थफिरामखौ गोजाव होनो नागिरग्रा आरो बे लावथायमोनहा आंखौ बहा लानानै थांनायमोन बिसोर फारि गाबोन सोरांबासो मिथिसिगोन आयौ जेने थेनेसो लाबोगनो हाबायहाय बम्ब्रमाखौ दाबा डाक्टराबा मा होनलायगोन आरो बे बम्ब्रमानि हालोदखौ सोर बिदि खालामथाव सोर जाथावथाव आंनि नोजोरावथ' सासेल' मानसिखौ नुहुरदों आं अमा राजा नङाथ' अमा राजानावनो सोंहरनांगोन आं अमा राजायासो खालामहोआखैथ' मानो होनोब्ला अमा राजानि निउसखौ बम्ब्रमायासो होदोंना बेफोरनि खिथेर लाखिनो थाखाय अमा राजायासो खालामदों जानो हागौ हेल' अमा राजा माने डिस्टार्बलाय हाबां हिनजावजों गोबाख्रबना उन्दुनायाव अमा राजा बेफोरखौ आं जेबो मिथिया बेफोर नोंनि खामानि आरोना आंनि मा खामानि जाखोब्रा आंनि गार्लफ्रेन्ड आं माथां हराव मा कमप्लेन हरला बायदोंलै नों हापां आंहा हिनजाव दंखायोलै हापां आंखौ एदाव हरनाङा आरो हांग्रि मोनदिया खोनाबा मा सानगोन नोमफा होननानै बुंदों दे नोमफा फालथु नङा नों बम्ब्रमाखौ मा खालामखोहाय आइला बेलाय बोरै मिथिलायखोलै बम्ब्रमानि काहानिखौ अमा राजा नोंनो ना आंलाय मा खालामखोब्रा आं जेबो खालामाखैलै आरो हरफ्राव मा बम्ब्रमा जाहरगासिनो आं उन्दुगासिनो दङ हांग्रि मोन्दिखौ गोबाख्रबगासिनो दङ आं बार मोजां नोंनि हांग्रि मोन्दिखौ गोबाख्रबनाया आंनो खोन्थाल' नों बम्ब्रमाखौ मा खालामखो आं जेबो खालामाखैलै
आं नोंखौ मोजाङैनो मिथिगौ बमब्रमाखौ नों माबा मोनसे खालामथारदों आरोना बमब्रमाया हस्पिटालावसो दंफैयो आइला हस्पिटालाव माब्रै मा जाखो बुनाया बिराद गिदिर जखम जादों नामा आच्छा नों मारगौसो होनबा नों र र र र र र र अमा राजा नोंनो दा नोंनो बमब्रमाखौ माबा मोनसे खालामदों नङा होमबा ओइ हाफां नों मा जाला माला दाय होलाबायोब्रा आं नंगौखौसो बुंदों दा बमब्रमाया बिराद सिरियास जानानै दङ आइला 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 जामाइला नङा दे मोजाङै खोन्था दे नोंनो मा दा आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय थफिरामनि फट' भाइरेल खालामनाया नोंनो नामाब्रा माथो अ औ आंनो थफिरामखौ भाइरेल खालामनाया ओमफ्राय दा खोन्थादो बमब्रमाखौ नोंनो खालामदों दा ना नोंखौलाय माथो नंखाय होनबावनो आं मालाय नंगौथ' आरो आंनो खालामदों बे सुवाद सैमाया साला मानो सन्थलाखौ दायना होनानै बुथारहोनो नागिरनांगौ बेनिखायनो रागा जोंनानै डाइरेक्ट मानसिखौनो बुहोहोदों आं मानसिखौ बुहोहोदोंल' ना मानसिनि सायाव गारिबो सलायहोदों ओइ आं मानसिनि सायाव गारि सलायहोआखै माथो मानसिनि सायावलाय गारि सालायनायनि साखाबो दं हो आं बिदि खालामनो होआखै सैथो खोथा बुंलाय आच्छा नों गावबो बेफोरबायदि सिखाव खामानि मावनायखाय आंखौ जानला मानला होनहरथारबाय नामा नों आं नोंखौ जानला मानला होनहराखै माथो नों खालामखाथारदोंखायसो आं बुंहरदों एसेबां सियर ना आंनि सायाव एसेबां फोथायनाय दं आंनि सायाव नंखायखौसो नोंनि सायाव फोथायनाय दङ आङो सैथोखौ नोंनि सायाव फोथायनाय गैया आच्छा नों जे बमब्रमाखौ बेफोरबायदि खालामदों सोर मिन्थियो बनजाराल' मिन्थियो रावबो मिन्थिया आरो नोंखौलाय नों जे थफिरामखौ भाइरेल खालामदों बेखौलाय सोर मिन्थिगौ आंनि अनगा रावबो मिन्थिया सानैसो मानसिखौ खामानि थिनदों फैसा होनानै खुगाखौ मुथेना दोनदों आं खायसे मानसिफोरनि खुगाखौ फैसाजोंनो बन्द खालामनो हायो नाथाय रिपर्टारफोरनिखौ हायाना नुबायना माबोरै आंखौ लान्थं खालामनो नागिरदों बियो सन्थलानि अबस्थाखौबोथ' बायदिसिना खालामखाबाय बियो सन्थलाया गोमानानै दङ मा गोमानानै दं औ सोमसिमोना नागिरगासिनो नारजिबदांजों आंजों बमब्रमाखौ दा हस्पिटालाव दोनफैदों नोंहा बुनो होग्रा आं हस्पिटालाव दोनफैग्रा आरो ना नोंहा दाय मावग्रा नोंनि दायखौ आं सुस्रांग्रा नामा आं जिउ फोजोबनायनि खोथाखौ बुङाखैमोनलै बनजारखौ दे हाफां नों बमब्रमाखौ एसे ताल लादो आं थफिरामखौ नोंनि जानानै एसे हेन्डेल खालामनोसै दरखार गैया थफिरामा जुदि मिन्थियो भिडिअखौ बा फट'खौ आं भाइरेल खालामदों थेवबो गिनायाव गैया आं बे थफिरामखौ आइला मानो बे थफिरामनि थाखायनो जादों थफिरामा दायना होनामोनब्ला बमब्रआ निउस खालामनो मोननाय नङामोन ना बमब्रआ निउस खालामामोनब्ला सन्थलाया बिदि जानाय नङामोन बेनोथ'ब्रा आंखौबो नुवाखै मा खालामनानै भिडिअ हगारजोबनानै मा खालामजोबखो धरना होफैलायबाय आंनि न'आव फैनानै मानसिफोरा अमा राजा मुर्दाबाद होननानै एसे असाइस खोनायो अमा राजा मुर्दाबाद अमा राजा जिन्दाबाद होनबासो गोदै मोजां खोनायो नोंनाबो जाखाया मा बालोथो नोंलाय गैयिफोरखौलाय जानो गैयिफोरखौ नायनो बायो अलसिया होननानै बुंनांगौ नै हापां आं जानो गैयिफ्रा मानो अलसिया माहाजोनफ्रा मानो माहाजोन बेखौ बिराद मोजाङै बुजायदों बे फाल्थु बमब्रमाया भिडिअखौ दानै गाज्रिखौल' होदोंब्रा बेनिखायनो रागा जोंदोंमोन आं आच्छा बारु थाइबानि लारु नोंबो बिराद गाज्रि खामानि मावबाय आंबो गाज्रि खामानि मावबाय सानैजों बदलाखौ लालायलायबाय एबार मा खालामनो आं मिथिया नोंहा नोंनिखौ मा खालामो आच्छा खोथाखौ नों लाखुमानो हागोन ना हायाब्रा आं मा मिथिगौ मा मिथिगौ बेलाय ना नोंनोबो फैसा नांगौ बन्द खालामनो थाखाय नोंनि खुगाखौ बालाव नाङा आंनो नोंनि फैसाखौ दोन हेलौ खाला बे हाफाङा मासे डाइरेक्ट मिथियोब्रा थांनाय जोनोमाव आंनिसो हिनजावमोन नामाब्रा बेलाय मा सानो आंबो दा मा जाबानांगौ जाखो दे बमब्रमाया माबा मोनसे जाबा बे अमा राजायाबो ओरैबायदि फाल्थुना हापां मा सानाबखो हापां नाजुदां आं नोंखौ एसेबां गाज्रिबाय थादों मानो खोनायाखै माबा माबि साननाय दङमोन आं आच्छा नाजुदां डाक्टरा मा होनखो डाक्टरालाय दालाय माथो होननो जेबो होननो हायाखै बेनो बिराद थैया ब्लिडिं जाबाय मेगनाबो गाज्रिनो जखम जादों सार्जारि खालामनांगोन होननानै बुंदों मेगनखौ मा न'आव खबर हरनांगोन थाबैनो दाउसो देलायनो फन खालामहरलाय दाउसो देलायनो फन हरखांबाय आं फनानो नाङाखै बेनावबो मा जाबावनांगौ जाखो दालाय आसलथे मा जागासिनो दं आं बुजिना मोनमारासै दाखालि साननैसो हस्पिटालावनो बेसेबांबा मा जानानै थांबाय आरो बमब्रमाया दिनै हस्पिटालाव फैनांबाय माथो खालामनो सुनि जानो गोनां खामोनदां बेनिखायनो जाबाय सोरबा बिदि खालामनानै गालांखो ना सन्थलायासो ना सोर गावआ हुसाव फैबासो मिन्थिसिगोन डाक्टरालाय माथो बुंदों माथो बुंनो क्रिटिकेल कन्डिसन मेगनखौ सार्जारि खालामग्रोनांगोन होननानै बुंदों दा थैया थाबथानायखौ बन्द खालामबाय खाफाल मोजां हस्पिटालाव थैया एभेलेबल दङ बेनिखायनो थैनि जेबो प्रब्लेम जायासै नाथाय सार्जारिनि उनावसो मा जागोन बेखौ बुंनो हाया आयो मा जाबाय थायोहाय न'आव थांनानै थाबैनो खबर हैनांगोन नङाबा जानाय नङा न'आव थांनानै खबर हैनोसैथ' जाथिखौ थिनहरगोन नांगौबा आच्छा जागोन दे आयो बाला सन्थलाखौ जेने थेने बोरिसिम दोनहैहाबानो जाबाय आयो बाला गोलेनाबो बिस